नोलोबारि बियाब बाथौ आश्रमाव अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गा 33थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुं जाबाय। बाथौ धोरोम गोसारनाय आरो जौगानायनि बेलायाव गुवारै सावरायनो थाखाय थांनाय 28, 29 आरो 30 खालाराव सानथामनि हाबाफारिजों अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंनाय 33थि बोसोरसालिया जथुम्माया नोलोबारि बियाब बाथौ आश्रमाव दिनै खुंफुं जाबाय। बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बेखेवनानै होनाय दिनैनि गेवलां मेलाव मिरु हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनि बिबुंगोरा डक्टर फणीन्द्र गयारी, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी मोनहा बाहागो लायो। लोगोसे जिल्ला आफादनि सिङाव थानाय गं 22 दखरा आफादनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि लोब लोब बाहागो लानायजों हाबाफारिया जाफुंसार महरै खुंफुं जायो। आं गिबियावनो निउज पर्टेलसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। दा बिथांमोननि मथे जों दिनै 28निफ्राय 28, 29, 30 सानथामनि हाबाफारि लाना जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाथौ आफादा बहाय माने जों रायजो राजाखौ बजबखजाग खालामनो थाखाय जोंनि माखासे थालांनाय बुस्थुखौ जों बहाय आरो राफोद खालामनो थाखाय जों दिनै बे मिटिंखौ खुंफुंनाय बेलायाव जों जाबादि आलासि लिंदोंमोन बिथांमोननिफ्राय जथेस्थ' जों सहारि मोन्दों आरो बिथांमोननि आलासिनि जुदि बिबुंथि बोसोनथि बेवहा आं फोथायो जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना जथेस्थ' गियानखौ आरजिनो हागोन। देग्लाय जेरैबायदि लोब लोब आं इसोरनि खाथियाव बेखौनो आर'ज खालामो। बाथौ धोरोमा जाबाय बर'नि गिबि आरो आंगो धोरोम। बे धोरोमखौ गारोब्ला जोंनि बर'नि हारिमुवाबो गोमालांगोन आरो हारिमु गोमायोबा गावनि हारिनि सिनायथियाबो गोमालांगोन। जिहेथु बाथौ धोरोमानो बर'नि सिनायथि आरो बाथौ धोरोमानो बर'नि नेरसोन। दा बे बेलायाव जोंनि माने बर'नि गेजेरावहा बाथौ धोरोम सिबियारिफोरा नोंथांमोना बुजिबाय नंगौ बाथौखौ गारोब्ला जों गासिबो गारनायखौनो जागोन। दा बे हेंजानै देग्लाय मा आरो फैबाय थानाय बोसोरावबो जों बेनिख्रुइ साबसिन हाबसिन जों खामानि मावलांगोन बा बाथौ धोरोमाव जों हेफाजाब होनो हागोन बेखौ बिथांमोननि गोसोआव जुना लादों। बेखौ आं खुदानि बिसास। दिनै समाव मा बुंगोन जे गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैबाय, मा बाख्नाय हरगोन? आं बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायदों बा जिल्ला आफादनि आफादगिरि जानानै आं बाख्नायदों मा नंगौ एकदम बेबायदि लैहोर लैहोर फैनानै धोरोमारि खामानिफोरावहा गावनि जौगानाय हाबाफारियावहा बाहागो लानानै रोङैखौ रोंलांनांगौ आरो गोरोंखौ रोङैनि सिगाङाव फोरोंलांनांगौ बेखौ आं फरायनो आसा खालामो। दिनैनि गेवलां धोरोम सावरायनाय हाबाफारियावहाय आलासि हिसाबै बे गेवलां मेलावहा जों गाहाय आलासि हिसाबै जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफखौ जों हांख्रायदों। नाथाय बिथाङाबो फैदों आरो बिथाङाबो हयथ' जोंनि गेजेरावहा माखासे थालांनाय माखासे रोङिफोरखौ माखासे मिबथिफोरखौ बिथांमोना जोंनो खौरां होलांदों, मिबथि होदों। बेनि थाखाय आं जाफानो जानाय बिथांनिसिमबो जों बहुत धन्यबाद होदों।